rally खाइमाने कम तिनी जों सक्सेसफुल खाइतंगो गोसा खाइतंगो एका जों खाइनि रुपरंनो फननो लायो चिनि खाइनो जों माननि बागै जों सबानि ताबुबो जों खारि थांया बुबागान लगे दंगिनो दिप्रा सारक ताबुबो बरनि माननि बागै सबा खलाइ दंगो अमो जों तिनि स्राय स्रायके लोकरंनो फनुगै मांखा आबुन बागैनो जों तिनि सक्सेसफुल कैसे बन खाइमामानि बागै जों खातंथगै ताबु रेली खालि baksa baksa tiprasa leader rok no kotor leader rok no tini bond rok no sasa ya bon borok chaja tamni bagai chaja abu to borok poriskar chaya ka abor kebeng nai sini dofani man thaino kebeng nai rong tha borok ni bagai no sini tabu sek jora gobang ma sini je constitutional rights tongmani abo tabuk chebela jagai tongo ka abuni birudde bo sini o tini ni rally tini ni o bon ebong sing dakti sini man thaini supong ina ngon sini geta tipalen no tartari solution khairi to जों तिनी चिनी रामचंद्र कॉन्स्टिट्यूएंसी नि बिसिंगो खबजाक चिनी जे पदबिला आमचा चिनी ओनेस जों दिनार पीसफुली प्रोटेस्ट जों खालाय दंगो फुं 6 जिमि सानजा 6 जरा जों अजागो जों प्रोटेस्ट खालायनाय बाहेरक तासु जते बाहेरक कचां बेलेगेनो चिनार गाहाम पीसफुली चलि दंगो ताय हंगे चिनी डिमांड जों केमनो बुनाने दंगनि केमनि माथनि सेप्लानि चिनी डिमांड गा चिनी राइट्स चिनी दिप्रासन जे थिनां बान चिना बगै ओ डिमांड ति जों थिनार पीसफुल प्रोटेस्ट खालाय दंगो अजागो चिनार हजार ब्रकतेबो जॉइन खालाय दंगो फुं आइचोकनि सिमि ताबसु जरा तेबो फाइ दंगो चिनार दिने जों 6 जरा गाहाम खालाय जों अर जों बुबागारानि खरंनि आजागो जों जत चिनी आमचे लुकुरबा चिनी ऑनरेबल एमएलए दंगो ताय आं सागबाय थां दंगो ते चिनी जत आमचे आदम सुंबा जों पार्क जों अर रेली खालाय दंगो baksa leader sok tini bond dong tui chaja kya abono tui tam ko kesar nai boro masa ajang nai ta boro masa jepuru omoni buthai masa nai abro ob buthai boro masa nai abon bagai जों बरो खा खामै लामसो खा खामै गयो जों बरो जेसेबानो जोनो सेजाबे कक सादों बरो आसुं सेजाव जों बरो आसना हामजांनाय ताइके जों हामजांमानो पयदु खायो हामजाबाबायनो जों खानजा बुंनाय